गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। काबादि गेलेना देरहाबोनाय हानजाखौ बरायदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव काबादि गेलेनायाव देरहाबोनाय काबादि हानजाखौ टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रताप कुमार ब्रह्म आरो नेहाथारि आन्दलन ब्रह्म आरो गोबां सोद्रोमाफ्रा आर'नाइजों बरायदों। लोगोसे टिपकाइ गुदि बर' समाज आफादनि आफादगिरि रन्देश्वर ब्रह्म आरो नेहाथारि अनिल कुमार ब्रह्म बिथांमोनाबो आर'नाइजों बरायै थरायना बाबुलि ब्रह्मनि हानजाखौ मख'नो गोनांदि दानि सोलिफु जानुवारि दाननि 16 खालार खालि बिथांमोननि काबादि हानजाया महाराष्ट्रनि नागपुराव गेलेनो थाखाय क'क्राझारनिफ्राय रौना होगोन आरो 18 जानुवारि खालार खालि बिथांमोना बे खेलाखौ गेलेगोन। बे खौरांखौ मिथिनानै गेलेगिरि हानजाखौ बरायदों टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज आफादा। धेमाजि जिल्ला इउबिपिअनि गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरिफ्रा समायखिरा लाबाय। दिनै धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव थानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय मावखुलियाव समायखिरा लानाय मेल जानानै थाङो। बे हाबाफारियावनो गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरिफ्रा समायखिरा लायो। मख'जाथावदि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान मावफुं आफादखौ थांनाय 2023 मायथाइनि 16 आरो 17 दिसेम्बर खालाराव मिमां नोलोबारियाव खुंफुंजानाय 5थि बोसोरारि जथुम्मायाव दाफुंनानै लानाय जादोंमोन। गोदान आफादगिरि महरै रातिराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै अशक दैमारनो बिबान होनाय जादोंमोन। दिनै बे गोदान मावफुं आफादा समायखिरा लानाय जाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लादों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। एक्स एनडिपिनि प्रग्रामखौ जानुवारि 26 आरो 27 लाफायाब्ला 28 अक्ट'आवनो गोख्रों थांखि लाना सोमावसारगोन। बे बाथ्राखौ बुंदों बारग' एनडिपिफ्रा। गसाइगावनि हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव इउनाइटेड फाराम एक्स एनडिपिनि सावरायलायनाय जथुम्मा हाबाफारि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफोरजों इउनाइटेड फाराम एक्स एनडिपि मावथिफोरजों सावरायलायनाय जथुम्मा हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थाङो। इउनाइटेड फाराम एक्स एनडिपिनि सावराय जथुम्माव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन सिला बसुमतारी, दानसोरां नार्जारी, नायस्रां औवारी बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्राबो दिनैनि सावरायलायनाय जथुम्मायाव बाहागो लाफैदोंमोन। सेकेन्ड मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2023-24 क'क्राझाराव जागासिनो। नैथि मैहुर हादर गेजेरारि नायजाब फोरबोआ क्रिस बुलजिनि नायजाब लाइभ इसे सार्कासखौ दिन्थिफुंदों। लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो बिटिआर सोरखारनि सिनेमा आरो थियेटार बिफाननि मददजों क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सोलिगासिनो दङ खुंगा नैथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबो 2023-24 रायमना माहारियारि पाठशालानि चौधुरी थादाव बिपिएफ दोलोनि लावखार ओंखाम जानाय हाबाफारि बानजायदों। बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव बाहागो लायो बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा 2024 गोदान बोसोरखौ बरायनायनि थांखिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पाठशालानि चौधुरी तात संकस दैसा सेराव बिपिएफ दोलोनि मोनसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोर आरो बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि बिथांखौबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जाफैनायखौबो नुनो मोननाय जायो। दिनैनिफ्राय जागायबाय नैथि रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाया। क'क्राझार सहरनि साखाथि खासिबारि सायामाया क्लाबनि बानजायनायाव खासिबारि गामिनि रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारीनि गोसोखांथियाव खुंनाय जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे जोलुर बादायलायनाया 7 जानुवारिनिफ्राय जागायनानै फैगौ 14 जानुवारिसिम खुंजागोन। बेखेवजानाय गिबि बादायलायनायखौ सिम्बोरगाव एफआरएस क्लाब आरो खासिबारि सायामाया क्लाबनि गेजेराव बादायलायनाय जायो। बे गिबि बादायलायनायाव सिम्बोरगाव एफआरएस क्लाबा खासिबारि सायामाया क्लाबखौ
5-2 गलनि फारागथियाव फेजेनो खासिबारि गामिनि खान्दाराम मिनि स्टेडियामाव खुंफुंजानाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो आसाम फुटबल एसोसिएशननि लोगो आफादगिरि कबिरन्जन ब्रह्मआ। दुखुथिया बेरामि नखराव हेफाजाब होफैदों BPF दोलोआ। बाक्सानि बारापेटानि 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोन हिन्जावसा संगीता दासनि मेगन फाहामथायनि थाखाय रांखान्थि अनसुंथाइ होफैदों BPF दोलोनि मिरु लाइमोन नेहाथारि कास्टम बसुमतारीजों लोगोसे BPFनि मटनगुरि ब्लक कमिटिनि मावथि सोद्रोमाफ्रा। चिरां जिल्ला एबसुनि 19थि थान्दै जखन्थाया खुंफुंजाबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि थान्दै जखन्थाइखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बांगालदबानि बड'सा नोगोराव खुंफुंबाय। चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल रायजो सभानि MP रोनग्रा नार्जारी बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' हारिनि आथिखालनि समाजारि थासारि, सोलोंथाइनि थासारि आरो थामोनथानि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै एबसु आफादनि थाखानाय थांखि आरो संबिधानखौ बिथा खालामनानैनो बर' माहारिनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै फोरमायो। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव लासै जादोंब्लाबो मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो हादों होननानै आरो मावफुंनो गोनां आद्रा थाबावनाय दफाफोरखौ सोरखारजों सावरायनानै आरो नारसिननानै जेसे हायो थाबैनो मावफुंलांनो नाजागोन होननानैबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायथियो। गेवलां मेलावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गयारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघनि बर' समाजनि बिबानगिरिफोर, सानसुमै फोरोंगिरिफोर, रायजो राजाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरनि मैखोमै बाहागो लानायजों गेवलां मेला मोजाङैनो जाफुंसार जालाङो। चिरांनि बिजनी फानबारियाव इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि। बिजनी जिल्ला इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खुंफुंनाय जयनिं हाबाफारियाव 800निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि MP रोनग्रा नार्जारीजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी लोगोसे इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। ढेकियाजुलिनि पटपारा स्टेडियामाव खुंफुंदों दुलाराय आसाम कलार समाजनि 4थि मिरु महासभाखौ। हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। 6 आरो 7 जानुवारि खालि साननैनि हाबाफारिजों महासभाखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। दुलाराय आसाम कलार समाजनि 4थि मिरु महासभायाव उकिल असम कलार समाजनि मिरु आफादगिरि सन्तोष जयसवालनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय गेवलां मेलाव ढेकियाजुलि बियाबनि MLA आरो केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघाल, MLA मानब डेका, बरसला बियाबनि MLA गणेश कुमार लिम्बु, राङापारा बियाबनि MLA कमल कृष्ण तान्त्री, बिहारनि बारग' लेङाइगिरि मन्थ्रि तारकेश्वर प्रसाद, MLA मनोज जयसवाल आरो सनितपुर जिल्लानि कमिशनार देव कुमार मिश्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।